We are eagerly waiting to welcome Modi ji as our guest. Our guest, our guest. Narendra Modi ji long live, long live, long live, yes, long. नैबे हनुमान मन्दिरजों फैफिननानै जोङो बे फोथारावनो फोजोबफैगोन, बेबायदि आङो फोरमायहरबाय। दान्दिसे उनाव जागायगोन जोङो मोनसे हाबाफारि। बर' थुनलाइ आफाद, बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिजनी जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव बिजनी नोगोराव मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। फैगोन 15 आरो 16 नभेम्बराव जिहेथु बड'लेण्ड महा उत्सब मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो दङ, बेवहाय जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि जोङो नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। दा बेनिखायनो बिथांखौ बै हाबाफारियाव बरायनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना दिल्ली बायदि केपिटेल सिटियाव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टारखौ बे हाबाफारियाव मोननाया गोरलै बाथ्रा नङा। दा बेखायनो जोङो बे हाबाफारियाव जिहेथु बिथाङा फैनो थाखाय कनसेन्ट होबाय, बिनि थाखाय जोङो बिथांखौ बरायदों आरो हाबाफारिनि सिगांनो बिथांखौ जोङो बरायनानै जाहाथे बै हाबाफारियाव बाहागो लाहोथारनो हायो, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै मोनफ्रोमबो महकुमायाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। फैगोन 15 आरो 16 जिहेथु मोनब्रै आफादनि बानजायनायाव दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबा जागोन। बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय हारिमु आफाद, बर' हारिमु आफाद, लोगोसे हिन्दुस्तानि साहित्य सभानि बानजायनायाव बे दिल्लीयाव जागोन। साइ इन्दिरा गान्धी स्टेडियामाव, इनडर स्टेडियामाव बे हाबाफारिया जागोन। 15 थारिखआव फुंनिफ्रायनो हाबाफारि थागोन आरो मोनाबिलि समाव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। बेवहाय जोंनि बर'नि जिफोर कालसार, जोंनि राव हारिमु, बेफोरखौ जोङो फोरमायनो थाखाय बेवहाय खाबु मोनगोन। लोगोसे 16 नभेम्बराव जोंहा बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सान फालिगोन फुं समाव। बिनि उनाव दिल्लीयाव, भारतनि राजधानि दिल्लीयाव राजघाटनिफ्राय इन्डिया गेट राउन्डसिम बे हारिमुवारि हान्जा सुरनाय बे जागोन आरो बेवहाय बर'फोरनि गासैबो हारिमुवा बेवहाय दिन्थिजागोन। बर'फोरजों लोगोसे जोंनि ट्राइबेलफोरनि जि हारिमु, बेयो बेवहाय दिन्थिजागोन दिल्ली महानोगोराव। बेखायनो जोङो बेवहाय जिथु बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय जोंनो खाबु होबाय आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो थाखाय खोथा होबाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा, बेखायनो बे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मिजिंथिनो हायो, जोंनि जि बर'नि राव, थुनलाइ, हारिमु, सोलोंथाइ, बेखौ लानानै जोङो दिल्लीयाव जोंनि आंखालफोरखौ, जोंनि राव हारिमुफोरखौ जोङो दिन्थिहैनो हागोन। आरो बेजों लोगोसे जिहेथु दिल्ली केपिटेल सिटियाव गोबां हादोरनि मानसिफोर फैयो, बेनि गेजेरजों गुबुन मुलुगावबो, बाहेरा कान्ट्रियावबो, इन्टारनेसनेल लेभेलावबो जोंनि बे जोंनि हारिमुवा दिन्थिहैजागोन। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जोंना थांनाय 2023 मायथाइयाव माखासे मोनबाय आरो 2024आवबो माखासे मोनबाय जि आइ टेक। गासै 21था आइटेमाव जि आइ टेक मोनबाय। बे जि आइ टेक मोननायनि गासिबो मोनफा मोनफा स्टल थागोन। बेहाय दिन्थिनाय जागोन इन्दि जिखौ मानिफ्राय बानायो, माबोरै दायो, बेफोरखौ गासिबो स्टल हिसाबै जोङो बेहाय एगजिबिसन स्टल हिसाबै दिन्थिनाय जागोन। लोगोसे जोङो साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, मिरु आफादखौ। जोङो बिजनी दख'रा एबसुआबो बर'फोरनि जेसेबां जाग्रा रेजें जाग्रा दङ, फिथा एन्थाव बेसेबां दङ, बेखौ जोङो दिन्थिहैनो थाखाय बेवहाय मोनसे खाबु मोननाय जादों एगजिबिसनाव। आरो जोङो 15 आरो 16 साननैयावबो जोंनि दिन्थिनाय हाबाफारिया जागोन। दा बिनि गेजेरजों 15 नभेम्बराव जोंहा नेसनेल इडुकेसन पलिसि 2020नि सायाव मोनसे नेसनेल सेमिनार जागोन। बेवहाय दिल्लीनि गोबां प्रफेसारफ्रा बाहागो लागोन आरो जोंहा बेवहाय जोंनि मुलुगसोलोंसालिफोरनि प्रफेसार बाहागो लागोन आरो जोंनि गोबां सानसुमैफ्रा, बड'लेण्डनिफ्राय, आसामनिफ्राय गोबां सानसुमैफ्रा बेवहाय बाहागो लाहैगोन। दा बे साननैनि जि हाबाफारि, बेयो गाजा गोमजायै जाफुंगोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो बिनि गेजेरजों बर'नि राव, थुनलाइ, सोलोंथाइ बेयो आगानसे दावगागोन होननानै जोङो फोथायनो हायो। दा बेखायनो बेफोर गासैबो खाबुखौ होनायनि थाखाय आरो बेवहाय बाहागो लानो कनसेन्ट होनायनि थाखाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ जोङो दिनैनि रेलि गेजेरजों बरायनाय हाबाफारि लानाय जादों।